बेयाव मा होनदों बबेबा दिनखौ फोरबोनि थाखाय गोनांथार एकदम बिसेस आर्जेन्ट बे दिना माबे दिना जोङो सानबाय 25 तारिख डिसेम्बर 25 तारिखआ जोंनि थाखाय गोनांथार जिसुनि थाखाय बेयो फोरबोनि थाखाय बेयो माननि थाखाय जाथों बे दिनखौहाय जोङो गोनां सानबाय आरो बे साननि थाखाय जोङो जानाय लोंनाय मोनसे फोरबो खालामबाय ओंखायनो बेयाव बुंदों जाग्राया फोरबोखौ मान होनो थाखाय जायोब्ला जोङो बेखौ फोरबोखौ मान होनो थाखाय जोङो जादों रंजाबाय खुलुमबाय प्रेज द लर्ड गड ब्लेस इउ अल नोंथांमोन साफ्रोमजोंबो इसोरनि आशीर्बादा अरायसम थाफ्लायथों आरो नोंथांमोन साफ्रोमखौबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै आंनि बे बर' बाइबेल प्रफेसि इउटिउब चेनेलाव बरायनानै लाबाय बेनिफ्राय फैगौ क्रिसमासनि मुङै नोंथांमोन साफ्रोमनोबो आङो आंनि गोरबोनिफ्राय उइश जासिहरबाय आरो आङो क्रिसमासाव 25 डिसेम्बर मोनायाव आङो नोंथांमोनजों लाइभआव फैगोन आं दिनै रायथिनानै दोनखाबाय हयथ' आङो 25आवबो फैनो हागौ बे समाव सफैग्रोथोंसै तबे आङो दिनैनि बिषयखौ आङो क्रिसमासनि सोमोन्दैनो आङो लानो सानदों जे जोङो कयेकटा बोसोरनिफ्रायनो ससियेल मिडियायाव नुगासिनो क्रिसमासआ 25 डिसेम्बराव होननानै बबे बाइबेल पदआव लिरनाय दं बाइबेल पद थ' आङो दिनैहाय सिम्पोलै आङो एन्सारखौ होगोन मानोना नोंथांमोना नुखाबाय गोबां हिस्ट'रिनि खोथा बुङो हिस्ट'रिनि खोथा रायखांनानै माबेनिफ्राय मा जादों बेखौ खिन्थायो नाथाय जाय थारिख नागिरग्रा बाइबेलाव थारिख नागिरग्रानो नोङो हिस्ट'रि खिन्थाब्लाबो बियो एक्सेप्टखौनो खालामखानाय नङा खारन बेनो बाइबेल भार्स नांगोन बाइबेल रेफारेन्स नांगोन बबे पदआव एक्जेक्टलि लिरदों बेखौसो बियो हास्थायदों नोंथांमोनजों आङो इउनिक एसे गुबुन स्टाइलै आङो बे थारिख नागिरग्रा बिथांमोना आङो एन्सारखौ होनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांब्लानो जाबाय बाथ्राया जाहैबाय नैबे जोबनोसै बोथोराव बेबायदिनो बायदिसिना सिखांगोन होननानै बुंदों जोङो मोनसे बाइबेल पद फरायग्रोनि बेनो जाहैबाय माथाइनि 26 बे 26आव बुंदों जिसुआ बुंदों मानोना सोलैग्रा मासि आरो सोलैग्रा नाबिफोर सिखांगोन आरो बिसोरो इसोरजों सायख'जानायफोरखौबो आन्दायहोनो गेदेर हांखोफोर आरो सोमोनांथाव हाबाफोरखौ दिन्थिगोन स्वयं जिसुआ बुंदों जे जोबनाय बोथोरा खाथि जायोब्ला गोबां सोलैग्रा नाबिफोर होनना बुंदों प्रफेट नाबिफोर नंखाय नाबिफोर सिखारगोन होनदों जोंनोथ' आं मोनसे भिडिअ बानायखांखाबाय जे प्रफेटआ नाबिया स्वयं जिशु ख्रीष्टआ बुंदों जे जहन बाप्तिस्मायानो लास्ट नाबिमोन आरो इसोरा नाबि संसाराव नाबि थिनहरनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जिशु ख्रीष्ट फैगोननि लामाखौ क्लियार खालामनाय बेनिखायनो जिसुआ बुंदोंमोन ना जहन बाप्तिस्मायानो जोबथा नाबि नाथाय नैबे दानि जेनेरेसनाव नाबिनि बाना जाबाय जेरावबो नाबिजोब एपस्टल जोब नाबिजोब बेनि हिना वर्ल्ड फेमास सासे बियो प्रफेट बेनि हिना गावनि कट गस्लानिफ्राय गोथार जिउ दिहुननानै मानसिफोरखौ कट गस्लाजों बुनानै गोग्लैहोयोमोन आरो सिबनानै गोग्लैहोयोमोन आरो इन्डियानि नाबिफोरखौथ' बुंनांला थ' बिनि हिन बादियानो सिखार लादों लास्टाव आं नंखायाव दंमोन होननानै एफा गिदिर सासे वर्ल्ड फेमास जायगायाव थाङो मानसिनि बाना जायो अब्ला बेनि हिनमोन बादियानो सिखार लानांदों आं नंखायावमोन होननानै अब्ला जोंनि इन्डियायाव थानाय आरो आफ्रिकाफ्राव थानाय आरो गोबां हादोराव जे नाबिफोर दं जोंनि आसामावबो जोंनि डिस्ट्रिक्टफ्रावबो बेबायदि नाबिफोर दंसै
एपस्टलफोर दंसै। तो जिसु ख्रिस्ट' बुंखादों जोबथा नाबि आरो दिनै माथाइनि 26आवबो बुंदों लैग्रा नाबिफोर सिखांगोन जिसुनि फैनाया खाथि खाथि जायोबा आरो बिसोरो इसोरजों सायख'जानायफोरखौबो आन्दायहोनो गेदेर हांखोफोर आरो सोमोनांथाव हाबाफोरखौ दिन्थिगोन। अब्ला जोंथ' दिनैहाय मिराकेलनि उनावसो खारगासिनो। इसोरनि बोसोन बाइबेलनि बोसोननि उन खाराखै इसोरनि फोथायारिफ्रा। बिसोर मावनाय सोमोनांथाव हाबाफोरनि मिराकेलनि उनसो खारदों। ओइ बिदिनो थेसाव मा बुंदों? सोरबाया नोंसोरखौ होनब्ला नै ख्रिस्ट'आ बेयावसो नङाब्ला बैयाव बेबायदि जुदि बुङोब्ला बेखौ दा फोथाय। ओइ पान्जाबावसो नै छत्तीसगढ़आवसो ओइ बुलिया पान्जाबाव छत्तीसगढ़आव बिहार इउपिआव इसोरा खामानि मावाखै बेखौ आं बुङाखै, मावदों। नों उखुमाव दङब्ला नोङो उखुमावनो था दांखार। बिनि बुंनायनि अर्थ'आ मानोना 1 करिन्थि 3नि सल'आव बुंखादोंना नोंसोरो मोनथिया नोंसोरनि इसोरनि खुलुमग्रा न' मानसिनि आखाइजों लुजानाय मन्दिराव इसोरा थाला, नैबे अन्तरावसो थायो दा। बेखौ 1 करिन्थि 3 सल'आवनो रोखायै बुंदों। अब्ला जों मानो बैयावसो ख्रिस्ट'आ, ओइ पान्जाबावसो ख्रिस्ट'आ, ओइ माबायावसो हारियानावसो, ओइ माबायावसो उरिष्यायावसो दा फोथाय। बिदि बुंब्लाबो दा फोथाय। बे सोरनि बाथ्रा? बाइबेलनि बाथ्रा, जिसुनि बाथ्रा। स्वयं जों जायनि दारै सोरगोआव हाबगोन बेनि खोथाखौनो जोङो अभारटेक खालामनानै अभार कनफिडेन्स अन रिस्क नों जुदि थांनानै बेयाव बोजों थांनानै नोङो न' जानो लोंनो सुख गैया जायोब्ला नों इसोरखौ दुसिनसै नामा? बिनि उनाव इसोरा जोंनो खामानि मावनो थाखाय 6 दिन टाइम होदों। 7 दिनाव नोङो नोंनि दायित्व मोननाय हिसाबै नोङो 6 दिनखौ मावनानै 7 दिनाव नोङो इसोरखौ खुलुम गिर्जायाव हाबनानै। ओइ सोरबा लेंहरदों बैयावसो बेबायदि प्रसार खालामनो थाखाय इसोरा हमखायो। ज'ना नाबिखौबो इसोरा हमदों। निनिबे नोगोराव थांनो गोसो गैयामोन बियो। बेनिखायनो सोरबाया सोरखौबा जुदि इसोरा हमोब्ला बियो गावनि मिनिस्ट्रिनि थाखाय खामानि मावनो बेखौ अलरेडि थिनहरखागोन। आरो दानि दिनाव बे माबादि मोननै रोखोमजों प्रसारा जायो। मोनसेया जाहैबाय गिर्जा आरो मोनसे जाहैबाय एभेन्जेलिस्ट। नोङो एभेन्जेलिस्टखौ डाइरेक्ट थांथारनानैबो हायो आरो नङाबा ससियेल मिडियानि गेजेरजों मावनो हायो। तो मोननै रोखोमजों प्रसारा जायो। गिर्जायाव जाहैबाय जोंना वार्शिप, जोङो इसोरखौ सिबिनायनि टाइम ओइदिन। तो इसोरा बै जायगायाव दा फोथाय होनना बुंदों। तो 25 तारिख जोंना उद्देश्यआ 25 तारिख डिसेम्बर तारिख बहा लिरनाय दं बे नङा होमबा? 25 तारिख बे ख्रिस्टमासखौ जों मानो फालियो? बे मोनसे कुइसन। जुदि बे मोनसे कुइसन फैयोब्ला जोङो कनफारेन्सफोरखौ मानो फालियो? बेबो मोनसे कुइसन जानांगौ। अब्ला कनफारेन्स खुंनो थिननाय तारिख दं नामा? बेबो तारिख गैया आल्टिमेटलि। खिन्थु कनफारेन्सखौ खुंथारनांगौ, जुबिलिखौ खुंथारनांगौ। इसोरा एकदम बाध्यता खालामथारदों। आरो जुबिलि खुंनायावथ' ओरैबायदि बावमोन गोदोनि दिनाव सोरनिफ्रायबा हा बन्दक लादोंबा जुबिलि इयाराव जे बोसोराव जुबिलि खुंदों ओइदिन एकदम फ्रि हगारनांगौ बियो, गरसेबो फैसा लानो मोना। आरो बे थिननाया इसोरनिफ्राय, इसोरा थिननाय। अब्ला बेफोरखौ मानो मावनो थिनदों? जाहाथे मानसिया इसोरनिफ्राय गोजानाव थाङा, इसोरजों खाथि सोमोन्दो थानो हानायनि थाखाय बेफोर फरबफोरखौ फालिनाय जायो आरो इसोरा स्वयं गाव फालिनो थिननाय। बेबायदिनो ख्रिस्टमासआबो बेखौबो फालिनो गोनां, जों फालिनांगौ। बिदि फालिनायजों जोङो
इसोरजों लोगोसे कमिउनिकेसन खाथि जानो हायो, इसोरजों सोमोन्दो खाथि लाखिनाय। नङाब्ला बेफोरखौ जुदि खुंलाङाबा मानसिफ्रा इसोरनिफ्राय गोजानसिन जागोन। आरो नैबे जे जिसुआदि जोनोम जाफैदों बेथ' थार, बे इउनिभार्सेल ट्रुथ। मानो होननानै बुङोब्ला जिसुनि जे जोनोम, बे जोनोमा जिसुनि बिमाया खुगाजों खुगा बै समावहाय सोलिबोबाय थाबाय। बेनिखायनो बे थारिख नागिरग्राफ्रा खुंनाङा होनोब्ला बे मोनसे नोंखौ फिदिंनाय, आन्दायहोनायनि लाइनाव। आङो ख्रिस्टमासखौ मानि थाखाय खुंनाय जायो, मानो खुंनांगौ, जों खुंनाया थिग नंगौ ना नङा, आङो बाइबेलनिफ्राय मोनसे एभिडेन्स होनोसै। नोंथांमोनहा जाय डेट नागिरो बे डेट नागिरग्राफोरनो बे पदखौ फरायनानै भाङायना होबानो जाबाय। बेखौ मोननो हागोन रम 14 अध्याय 6 पद। सोरबाया बबेबा दिनखौ फोरबोनि थाखायल' गोनांथार होननानै सानोब्ला आरो जाग्राया फोरबोखौ मान होनो थाखाय जायोब्ला बियो इसोरखौ मान होयो। बेयाव मा होनदों? बबेबा दिनखौ फोरबोनि थाखाय गोनांथार, एकदम बिसेस आर्जेन्ट बे दिना। माबे दिना? जोङो सानबाय 25 तारिख, डिसेम्बर 25 तारिखआ जोंनि थाखाय गोनांथार, जिसुनि थाखाय। बेयो फोरबोनि थाखाय, बेयो माननि थाखाय जाथों, बे दिनखौहाय जोङो गोनां सानबाय। आरो बे साननि थाखाय जोङो जानाय लोंनाय मोनसे फोरबो खालामबाय। ओंखायनो बेयाव बुंदों जाग्राया फोरबोखौ मान होनो थाखाय जायोब्ला, जोङो बेखौ फोरबोखौ मान होनो थाखाय जोङो जादों, रंजा बाजा। बेयो इसोरखौ मान होयो। बेबायदि खालामनायजों, ख्रिस्टमासाव रंजानाय बाजानायजों जोङो इसोरखौ मान होयो। ओमफ्राय बिनि गाहायाव आरो जायैया फोरबोनि माननि थाखाय जायाब्ला बियो फोरबोखौ मान होयो। जों बबेबा मोनसे बिसेस दिनखौ दोनबाय आरो जोङो ओइ दिनखालि जायाखसै। जोङो फोरबोखौ मान होनो थाखाय बे दिनखौहाय दोनबाय, नाथाय जोङो उदै बासिनानै थाबाय, अब्लाबो इसोरखौ मान होनाय जायो। बेनो जाहैबाय गुड फ्राइडेनि दिनाव जेनेरेलि बयबो उदै बासियो। जेनेरेलि बयबो उदै बासियो आरो ओइ दिन फोरबोखौ मान होनाय जायो। थ' बाइबेलाव रोखा, जोंनो मानो बाइबेलनिफ्राय दिन थारिख नांबावगौ, जिसुनि जोनोमनि थारिख। बेनो जोनोमनि दिन थारिख सोरबाया जुदि बबेनिफ्रायबा दिहुनना होयोब्लाबो बेनो देरसिन जाहैखाबाय एभिडेन्स। रमनि 14:6 जेब्लायबो बेखौ गोसोआव लानो नोंथांमोना, आरो बेखौ एनालाइज खालामनो थिन। सोरबाया जुदि बुङोब्ला बाइबेलाव बबे पदआव लिरदों होननानै बुङोब्ला बेखौ एनालाइज खालामना होदो, बिथांनो बे बाइबेल पदखौ हरदो। थ' जोङो मोनथिबाय जे 25 डिसेम्बर जोंनि बिसेस गोनां दिन। जोङो ओइ दिन फोरबोखौ मान होनो थाखाय जायो लोङो। जोङो ओइ दिन रंजागोन बाजागोन, जोङो इसोरखौ मान होनायनि थाखाय जोङो रंजागोन। बेखिनिखौ आं बुंबाय। बयनिसिमबो आंनि गोजोन हामलायथिखौ आरो खेबसे जासिबावनानै आंनि भिडिअखौ बेयावनो दोननाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।